चाहिए आप लोग को? हिंदू हो आप लोग? चंद रुपए बिकते हो, चंद रुपए को लालच बिकते हो। अगर लेना था क्रिश्चियन बनना था तो पैदा क्रिश्चियन में होते हैं आप लोग। शर्म आना चाहिए दोगले हिंदुओं। अनजाग्रा प्रियफोर फिन दिनै नोंथांमोननो आरोबाव मोनसे सोमोनांथाव रादाब लानानै फैदों, जेरावहाय साफ्रोमबो ख्रिस्टियान सुबुंफोरखौ बदनाम होगासिनो दङ। बदनाम होदों। बे बदनाम होनायानो जाहैबाय मुथिसे माइरंनि थाखाय, दैट मिन्स मुथासे माइरंनि थाखाय, सेरसे माइरंनि थाखाय माखासे मानसिफोरा ख्रिस्टियान जादों होननानै बुंदों। 10-20 थाखानि थाखाय ख्रिस्टियान जादों होननानै बुंदों। बेबायदियै धोरोम सोलायनायनि बदनामखौ लानानै फैलायबाय। येस अनजाग्रा प्रियफोर, दिनै नोंथांमोना बेबायदि रादाबखौ लानानै फैदों। दा नोंथांमोना भिडिअखौ जागायजेननायनिफ्राय जोबजासिम नायगोन, जेन गासै बाथ्राफोरखौ नोंथांमोना रोखायै बुजि मोनो, जेन थारैनो बै मानसिफोरा मानो बेबायदि खालामदों बेफोर गासै बाथ्राफोरखौ जेन नोंथांमोना बुजि मोनो। अनजाग्रा प्रियफोर, दिनै बेबायदि समस्याफोरा सोलिगासिनो दङ, बेबायदि जेंनाफोरा सोलिगासिनो दङ, बेबायदि तारुनाफोरा सोलिगासिनो दङ। ख्रिस्टियाननि सायाव गोबां अयनायनिख्रुइ अयनाय खालामगासिनो दङ। जेरावहाय खुलुमनाय सिबिनाय खालामबाय थादोंमोन, बै खुलुमनाय सिबिनाय खालामनायखौनो बदनाम होदों जे बे न'आव हिन्दुफोरखौ ख्रिस्टियान खालामदों मुथासे माइरंनि थाखाय। माबा मोनसे प्रल'भन होनानै न' होगोन होननानै, साख्रि होगोन होननानै, माबा मोनसे होगोन होननानै बेफोरबायदि धोरोम सोलायहोदों होननानै गोबां बदनाम होदों। अनजाग्रा प्रियफोर, नोंथांमोना जोबनायसिम नायगोन आरो लोगोसे बेखिनियावनो खावलायनो हास्थायदों, चेनेलाव जुदि सोरबाफोर गोदान फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो आरो लोगोसे मोनसे लाइक होनानै गालांदो आरो हायोब्ला भिडिअखौ शेयार खालामगोन। अनजाग्रा प्रियफोर, नोंथांमोना बे रादाबखौ नायग्रोदो, बेनि उनाव जोबनाय फारसे फंनैसो आं बुंहैगोन। बजे के आसपास वहां पर रेड की कार्रवाई बोली जा सकती है, क्योंकि त्वरित वहां पर पहुंच के देखा गया तो लोग धर्मांतरण करवा रहे थे। चंगई सभा के नाम पर तमाम चीजें चल रही थी। सर, क्या कुछ चीजें हुई कल रात पर? आपको भारतीय जनता पार्टी की सरकार है, इसलिए खुलकर वो लोग धर्मांतरण कार्य नहीं करते। वो लोग आजकल जैसे पहले वो लोग बड़े रूप में धर्मांतरण करते थे, 100-200 से नहीं बैठते, 15-20 लोगों को लेकर किसी घर में चुपचाप बैठ के धर्मांतरण करवाना, चंगाई सभा चलाना, ये काम करते हैं। उसी को लेकर वो लोग कई दिनों से लगातार वो लोग मधु तांडी नामक महिला है, जो अपने घर में कुछ लोगों को लेकर, आसपास के हिंदुओं को लेकर, 2 पास्टर जो जिनका नाम है ममता दीक्षित और एक विलियम्स करके महिला है, जो 2 महिलाओं पास्टर हैं, उनको लेकर वो वहाँ पर आसपास के हिंदुओं को बहला फुसलाकर धर्मांतरण का कार्य कर रही थी, जिसको लेकर पूरे मोहल्ले वाले विरोध कर रहे थे। और मोहल्ले वाले के द्वारा हमको सूचना मिली कि ऐसा घटना हो रहा है, जिसको लेकर हम लोग विरोध कर रहे हैं। तो आप आइए, हम लोग वहाँ पहुँचे और पहुँचकर वस्तुस्थिति को समझकर प्रशासन को सूचना देकर हमने प्रशासन को बुलाया और त्वरित कार्रवाई प्रशासन द्वारा किया गया। और उनको तुरंत 9 लोगों को उठाकर, 9 लोग बाहर से आए हुए थे, सब बाहर के 9 लोग थे। कुछ लोग बाहर से आए हुए थे, लेकिन जैसे हम लोग वहाँ पहुँचे तो कुछ महिलाएं भागने लगी उस जगह को छोड़कर। तो चूंकि महिला थी और हम पुरुष है, तो हम लोग उनको पकड़ना और रोकना नहीं समझा, क्योंकि हम लोग उनको रोक नहीं सकते थे, इसलिए खुलकर नहीं रोक सके और वो चले गए। इसलिए लगभग 20 लोग की संख्या थी, लेकिन उसके बाद 9 लोग बचे और 2 तो क्रिश्चियन महिलाएं हैं जो पास्टर महिलाएं कन्वर्ट करा रही थी, और जो 7 लोग थे जो आसपास के हिंदू समाज के लोग हैं, उनको बैठाकर, गरीब लोग हैं जो मतलब ना समझ है, जिनको समझ नहीं है धर्म का, ना मतलब आसपास मतलब अपने आसपास के जो किस प्रकार के लोभ की बातें सामने आ रही है, क्योंकि अधिकतर देखा जाता है जहाँ धर्मांतरण का विषय आता है वहाँ किसी न किसी प्रकार का लोभ दिया जाता है। ये सबसे बड़ा एक उदाहरण हमको देखने मिलता है, चंगाई सभा बोलते हैं हम इसको। जैसे बजेंद्र पाल को आपने देखा होगा यूट्यूब के माध्यम से, बजेंद्र पाल वैसे ही करते हैं। ये लोग क्या करते हैं, 2-3 लोगों को सिखाते हैं और सिखाकर एक स्टेज के माध्यम से लोगों के बीच लाते हैं और ला के बताते हैं कि मैं पहले चल नहीं पाता था, मैंने धर्म परिवर्तन किया तो मैं चलने लगा, मैं पहले बोल नहीं पाता था, मैं धर्म परिवर्तन कर लिया तो मैं बोलने लगा। ये जो चीज़ें हैं, ये लोग लोगों के सेंटिमेंटल के साथ खेलते हैं। और कई ऐसे गरीब लोग हैं जिनके पास ना खाने का पैसा है या मतलब अच्छी शिक्षा लेने के लिए, तो उनके पास जाते हैं और खाने का पैसा, शिक्षा, तो किसी को बीमारी को ठीक करने का प्रलोभन देकर, चंद रुपयों की लालच देकर, कुछ मुट्ठी चावल देने का लालच देकर उनको धर्म परिवर्तन कराने का काम वो लोग निरंतर करते आ रहे हैं। इसी को देखते हुए बजरंग दल वहां पहुंचता है और पहुंचकर त्वरित कार्रवाई प्रशासन के साथ मिलकर कार्रवाई करवाई। कल रात कितने बजे तक ये सारी चीजें चलती रही है और कब जाकर हिरासत में लिया गया?
10:30 बजे हमको कॉल आया, 11:15 बजे के आसपास हम वहाँ पहुँचे और पहुँचकर प्रशासन को बताया। प्रशासन तुरंत पहुँची और पहुँचकर उनको तुरंत वहाँ से उठाया गया, क्योंकि चूंकि संख्या बहुत थी, पूरे मोहल्ले वालों का विरोध था, 200-300 की संख्या होगी, पूरे मोहल्ले वालों का विरोध था। वाले आपकी तरफ से खड़े थे पूरे लोग, क्योंकि वो जान रहे हैं कि ये गलत है और वो चाहते हैं कि हम अपने धर्म में रहें, लेकिन उनको बरगलाया जाता है, बहलाया फुसलाया जाता है। लोग सेलेक्ट कैसे करते हैं, क्योंकि एक मोहल्ले में तमाम अलग अलग प्रकार के लोग रहते हैं, तो ये कैसे चुनते हैं कि इनको ही टारगेट करना है या इनका ही धर्म परिवर्तन कराना है, जिससे आसानी हो, वो आसानी से धर्म परिवर्तन अपना ले? सबसे बड़ा उनको ये देखना होता है कि वहाँ के जो कन्वर्ट लोग होते हैं वो लोग आस पड़ोस से संबंध रखते हैं और जानते हैं कि इनके घर में क्या समस्या है। पैसे की समस्या है तो किसी को बीमार की समस्या है, कमजोरी को पकड़ने का काम करते हैं और कमजोरी को पकड़कर वो सिर्फ उनको बैठाते हैं एक जगह है और बैठाकर उनको फिर सेंटिमेंटल उनके ब्रेन के साथ ब्रेन वॉश करते हैं और फिर वो उनके होके चलने लग जाते हैं। ठीक है, तो आपको स्पष्ट रूप से पता चल गया किस प्रकार से रायपुर नाका में क्या कुछ चीज़ें चल रही थी और पुलिस ने भी त्वरित कार्रवाई करते हुए 9 लोगों को गिरफ्तार किया है। इससे पहले कई बार धर्मांतरण के मुद्दे में देखा जाता था कि बवाल होते थे, कई सारी चीज़ें तोड़ी फोड़ी गई, कई सारे हंगामे हुए, मगर इस बार क्योंकि सारी चीज़ें साक्ष्य जो है वो इस फेवर में मिले कि धर्मांतरण वहाँ पर किया जा रहा था। 2 महिला पास्टर वहाँ पर उपस्थित थी जो लोगों को बरगलाने का काम कर रही थी, धर्म परिवर्तन किसी लोभ लालच या समस्या को दूर करने के नाम पर धर्म परिवर्तन का झांसा दे रहे थे और ऐसे लोगों को पकड़ा गया। उनके खिलाफ साफ्रोमबो इसोरनि फिसा नायगिरि नोंथांमोना थोंजोङैनो मोजाङै नुबाय जे बे रादाबाव मा बुंगासिनो दङ। बेयावहाय माखासे गोजा गोजा गाननाय सुबुंफोर जायखौ जोङो बुंनो हायो VHP नि मेम्बारफोर, डेट मिन्स विश्व हिन्दु परिषद, बजरां दल एबा RSS नि मेम्बार्सफोर, बेफोरबायदिखौ जोङो बुंनो हायो। डेट मिन्स बिथांमोना थोंजोङैखौ बुङोब्ला जोङो बिथांमोना हिन्दु समाजनि एबा हिन्दु फोथायनायनि। बिथांमोना मा खालामदों, जोङो बेयाव बुंनायखौ मोनथिनो मोन्दों दि बदनाम खालामदों ख्रिस्टियाननि सायाव जे मोनसे न'आव मा खालामदोंमोन, मोनानि समाव आर'जनि फारिलाइ सोलिबाय थादोंमोन। आर'जनि फारिलाइ सोलिबाय थानायखौनो बिथांमोना थांनानै गन्दगल खालामहैदों आरो बदनाम खालामहैदों जे बेयावहाय धोरोम सोलायहोनायनि खामानि मावदों होननानै। आरो बे माबायदि, बे जाहैबाय मुथासे माइरं होनानै हिन्दु सुबुंफोरखौ ख्रिस्टियान खालामदों होननानै बिथांमोना बुंदों। बे बाथ्राया माब्लाबाबो जानो हाया। दिनै नोंथांमोना थर खालामोब्ला मोनथिगोन जे बे चेनेलाव एबा बे निउज जितु एंकारनि बुंनाय एबा निउज जितु मिडियाया जितु इन्टारभिउ लादों, बे जाहैबाय गुबुन धोरोम गुबुन फोथायनायनि। नाथाय बेयाव जे रावबो ख्रिस्टियान सुबुं व्यक्तिफोर एबा बै फारिलाइयाव थानाय व्यक्तिफोरखौ बेयाव दिन्थिनो हायाखै, जे इन्टारभिउ लानो हायाखै जे येस जोंखौ गिर्जायाव जबरदस्ति लानानै फैदों, बे आर'जनि फारिलाइयाव जबरदस्ति लानानै फैदों आरो जोंनो माइरं मुथासे होगोन, जोंनो साख्रि होगोन होननानै बुंदों होननानै रावखौबो बेयाव दिन्थिफैनो हायाखै। बोरै हागोन, जिहेतु सैथोआ नंखाया, सैथोखौथ' दिन्थिनो हायाखिसै बिथांमोना। सैथो जिहेतु बे नङा। जुदि बेबायदि बुंग्रा व्यक्ति मोननायमोनब्ला बिथांमोना बे रादाबखौ गोबांनिख्रुइ गोबां दिन्थिगौमोन जे थारैनो गिर्जायाव बेबायदि खामानिया जायो होननानै बिथांमोना बुंगौमोन। नाथाय बिथांमोननि गावनि बानायनाय खोथाखौसो जोंनो दायो खोनाहोगासिनो दङ जे गिर्जा न' सिङाव माइरं मुथासेनि थाखाय गुबुन धोरोम सोलायहोदों, डेट मिन्स ख्रिस्टियान खालामहोदों, माबा मोनसे होगोन होननानै धोन दौलत होगोन होननानै ख्रिस्टियान खालामहोदों। बेफोर गासै बाथ्राफोरखौ बिथांमोना गावनि गोसोनिफ्राय बानायसो बुंदों। जोंनि गेजेराव बै हमजानाय व्यक्ति जायफोरखौ पुलिसा जिपआव दैखोनानै लांदों, काराव दैखोनानै लांदों, बैबायदि व्यक्तिनिफ्राय बुंनायखौ जों खोनायाखै आरो मोनाखै आरो मिडियायाबो मोननाय नङा, जिहेतु जोंनि गिर्जानि सिङाव बेबायदि रावखौबो खालामनाय जाया। अनजारा प्रियफोर, नाथाय दुखुनांथावना बाथ्राया बेसोदि दिनै जोंनि बे भारतआव उदांस्रि हादराव सेकुलारिज्म जितु दङ, बे सेकुलारा गैयै जालांगासिनो दङ। दिनै जों ख्रिस्टियानफोरा खुलुमनो सिबिनो सान्तियै हायै जानानै दङ गोबां जायगायावनो। दिनै जोङो एज ए बर' ख्रिस्टियान जानानै जोंनि ओनसोलाव जोङो दायो खुलुमनो सिबिनो बयबो हादों, नंगौ जोङो उदांस्रियै खुलुमनो सिबिनो हादों। नाथाय गोबां जायगाफोर दङ, भारतनि गोबां जायगाफोर दङ जि जायगाफोराव खुलुमनो सिबिनो मोजाङै हायाखै, खुलुमनो सिबिनो खौसे जानानै थानो हायाखै। गोबां जायगायाव उसुबिदा होगासिनो दङ गुबुन गुबुन धोरोम फोथायनायनि मानसिफ्रा, जायफोरखौ मुंफोरखौनो लानांगौनि गोनांथि गैया, बेबायदि नोंथांमोना बयबो मोनथिखागौ। अनजाग्रा प्रियफोर, दा बेयावहाय जोबनाय फारसे आङो बेखौसो खावलायनो नागिरदों, जि जाथायफोरखौ नोंथांमोना नुदों, नोंथांमोना जुदिअ मुं मोनथिया, बुंनो हाया, बेफोरबायदि गासै जाथायफोरखौ एबा जोङो बेफोरखौ बैफोर जायगायाव मोनहैयाखै, अब्लाबो जों आर'ज खालामनि अनजाग्रा प्रियफोर, जि जायगायाव गोबांनिख्रुइ गोबां तारना जागासिनो दङ, बै रायजोआव जेन सानसे ख्रिस्टियान रायजो जायो,
सानसे बयबो जेन जिसु ख्रिस्टखौ सिनाय मोनो जायफोरा तारना बांसिन गोबांनिख्रुइ गोबां तारना होगासिनो दङ बैसोर बेक्तिया जेन जिसु ख्रिस्टखौ सिनाय मोनो जिसु ख्रिस्टखौ नाजावो जिसु ख्रिस्टखौ मोनथियो बेनि थाखाय लागारबो आर'जआव थादों अनजाग्रा प्रियफोर जि जाथायखौ नोंथांमोना नुगासिनो दङ बे जाथाया जाहैबाय छत्तीसगढ़नि अनजाग्रा प्रियफोर छत्तीसगढ़आव गोबांनिख्रुइ गोबां जायो आरो लोगोसे झारखन्डआव गोबां बेबायदि जाथायफोरा जाबाय थायो दा बेवहाय अनजाग्रा प्रियफोर नोंथांमोना नोंथांनि पार्सनेल जिथु प्रेयार सम दङ बे प्रेयार समाव नोंथांमोना गाबज्रिदो इसोरनो मोनथिहोदो दे अब्ला प्रियफोर दिनैनि भिडिअखौ एबा रादाबखौ बेसेयावनो दोनथ'नोसै थेंक इउ